दा नोंथांमोनखौ आं साबायखर बावहरबाय आरो बे बासबारि ओनसोलनि आंनि बिसेसकै सांग्रां आइजोफोरखौबो साबायखर बावनानै जों बुंनो नागिरदों जे दिनै जों खोनाबाय थादों मिडियानि गेजेरजों खोनाबाय थादोंमोन खोनाबाय थानायावनो नुबायबो थादों बाय जों जोबोद दुखु मोनखादों सोर आदानि बबे आदानि कम्पानि बेयो बोरैहाय जोंनि बे 6 शिड्युल एलेखानि जायखौ जुग जुग सिगांनिफ्रायनो बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्रायनो हा सोरजिनाय समनिफ्रायनो बे ओनसोलखौ बर' फिसाफ्रा बर' हारिया बे हाखौ हा हिसाबै रैखा खालामनानै लाबोदों बहाय जमिदार सिस्टेम दंमोन जमिदारनि सिंनि हा बियो बेखौ जों मिथिगौ आरो दाबो बे सिस्टेमनि गेजेरजों दङ आरो बेखौनो बिटिसि एकर्डनि गेजेरजों 6 शिड्युल आधाराव ट्राइबेल बेल्ट ब्लक एलेखायाव गोग्लैनायखाय बेखौ जोङो 6 शिड्युलनि आयेननि गेजेरजों बे हानि रैखाथिखौ लाबोदों दिनै सोरबा आदानिया जुदि बे हाखौ मोननांगौब्ला आयेनजों थांनांगोन किन्तु बबे आयेनाव दं बिटिसि आयेनाव बे गैया बिटिसिआव बुंदों जे 6 शिड्युलनि हाया बियो बिनि थागिबिफोरनि ट्राइबेल बेलेन्ड ब्लक नालाय बे बर'नि बा ट्राइबेलफोरनि बे ट्राइबेलनि हाया गुबुन नामाव बे ट्रेन्सफार जाया नाथाय दुखुनांथावा बेनो दिनै दानि खुंथायाव थानाय प्रमद बर'आ जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि मोनसेबो दुखु दाहाखौ सिन्ता खालामालासेनो खारन बिथाङा मिथिया बिटिसि एकर्डआव मा आयेन दङ खोनासंनोबो गोसो गैया किन्तु गावनि बे गामि दानख'लाय दुनख'लाय माबा माबि खालामनानै थगायनानै बिटिआरनि मावफुंनांगौ मावफुंनो हायाखै दा बिथाङा ओंखायनो मोनसे सोलोनि गेजेरजों भारत सरकारखौ खुसि खालामनो थाखाय भारत सरकारनि निर्देश बादियै नरेन्द्र मदिखौ गोजोन होनो थाखाय बे ओनसोलनि हाखौ जोंनि बिखानि हाखौ बासबारिनि हाखौ बे सोमखोर समायना हाग्रा हाखौ जेराव मानसिबो थागोन जिब जुनार थागोन हाग्रानि बहायनो मावनै दाङै जागोन गथ' गथाय फोरोंगोन जिउ खांगोन बे हाखौ प्रमद बर'आ दिनै गथायनो सोलो लादों गथायनो नागिरदों आरो बेयो जोबोद मुगैथाव आरो बेयो मोनसेल' राजखान्थि गेलेनायनि बेहा इलेक्सन फैबा आखल दंखायो 2020 सनाव शान्ति सुक्ति खालामफ्लानानै बे सरकाराव फैनाय मानसि थगायनानै सोलो खालामनानै दाबो बे मोनसे रायजोखौ मोनसे भुवा प्रतिश्रुति होनो नागिरदों रायजो राजाखौ बे पदबजरा ओनसोलनि बा बासबारि ओनसोलनि रायजोनि गेजेरजों सारा बिटिसिआव बुंनो नागिरदों जे नै जों उमुक जायगायाव ओरैबायदि गिदिर कम्पानि लाबोबाय खौथि खौथि थाखानि प्रजेक्ट लाबोबाय न'खर न'खर साख्रि होनो थांगासिनो दं बिदि होननानै बे भट बिनो नागिरदों बिनि सोलोआ बेनो आरो सबसे दुखुनांथाव बाथ्रा दिपेन बर' दानि आथिखालनि एबसुनि आफादगिरिया दाख्लै बहाय फैनानै जेबायदि खोथा बुंदों मिडियायाव जों नुदों जोबोद मुगैथाव बेखौ जों निन्दा खालामो एबसु जानानै दिनै गावनि बिमाफ्रा गावनि न'खरा बेसेबां आलाय सिलायाव दङ जुग जुग सोरजिनानै लानाय बे हा हुखौ दिनै सेनो नागिरदों बेखौ प्रटेक्ट खालामनो नागारै रायजोफोरखौ गोजोननाय बाथ्रा बुंनो नागारै माखासे खोथाफोरखौ फोरोंनो नागारै दिनै हा सेनायनि एजेन्ट जानानै दालाल जानानै दिपेन बर'आव फैनायखौ आं जोबोद निन्दा खालामो आरो मुगैयो बेनोथ' प्रमद बर'नि थगायनायनि सोलो बे गावसोर हायैखाय दिपेनखौबो बाहायलायबाय एबसुखौ बाहायलायबाय खारन एबसुफ्राथ' गोजौनि बाथ्राखौ मानिगोन न'खर न'खरथ' एबसु दं बर' फरायसा दं माने एबसु दं बिमाफोरखौ कनभिन्स खालामनांगौ जाहैबाय बिस्रा दा बे बिपिएफआ मा होननो नागिरदों जोंथ' जोंनि हा रैखाथि जादों बिपिएफआथ' बिटिसि एकर्डखौ सालायबोनाय मानसि बिटिसि एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ रैखा खालामनाया बिपिएफनि कर्तब्य हाग्रामा महिलारिनि दायित्व आरो बिथाङा बेखौनो मावो जेरै बिटिसि एकर्डआव मा बुंदों हानि रैखाथि मोननांगौ बिपिएफआथ' बेखौ मावखागोन बहाय जों सोरनोबा माबा मोनसे होनो नागिरनाय जौगानाय खालामनो नागिरनाय जा बाधा गैया डेभेलप खालामनायाव जा बाधा गैया खिन्थु मानो आदानि कम्पानिजों सरकारि भाबै नोंसोर मा लाबोयो जोंहाथ' बुंनांगौ थानाय नङा खिन्थु सरकारिनिथ' मोनसे प्रजेक्ट नङा बे आं सालाकाथियाव थायो सालाकाथियाव दिनै एनटिपिसि दङ एनटिपिसिआ सिगाङाव आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बर्डमोन आं बिनिनो सासे एमप्लयिमोन स्कुलाव साख्रि मावोमोन आं बेखौ लाखिनो हायैयाव अगदेन कम्पानिखौ लाबोनो नागिरनायाव गिलु बालु आन्दलन जादों आब' प्रमिला रानी ब्रह्ममोना बे होबथादों कम्पानिनि जों हगारा होननानै सानसुमा खुंगुर बैसोमुसारि मोना होबथादों बिनिफ्राय बेखौ उनावहाय नैबे बिटिसि एकर्डनि गेजेरजों नेशनेल थार्मेल पावार प्रजेक्टखौ लाबोदों एनटिपिसिखौ दिनै रावबो बहाय साख्रि मोनाखै गासिबो कम्पानि दारै मावो सोरबा जुदि लेबार मावनोबाबो कन्ट्राक्टरनि आन्दारावसो बहाय साख्रिनि बेबस्था गैया बे बिसिनि प्रजेक्ट नङा सोरनोबा साख्रि होनायनि आरो एलेखायाव डेभेलप खालामनायनि बाथ्रा दङ बहा खालायखो गिदिर गिदिर अफिसार फैयो
गासिबो बिहारनि बेंगलनि उरिष्यानि फैयो जोंनि लकेलनिथ' अफिसारफोर गैया बहाय आदानियाबो बिदिनो जागोन कम्पानि बैथ' आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्दारावसो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्दारावखाय बेखौ बिटिसि एकर्डनि गेजेरजों बे ओनसोलखौ डेभेलप खालामनो कारेन्टखौ दिहुननांगौनि खाथियाव बेखौ लाबोनाय जादों बिटिसि एकर्डआव